slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented. Chờ mẹ bác hôm nay là quay mặt thôi, chờ mẹ bữa. Con Phật có sinh thung nan đơn là sự đấy. Từ làng này bón, sinh thung nan đơn là sự. Cũng khá hay vào đến làng mình đây nó mà bà chờ mẹ. Phi phải sờ vừa ra là cái gì? Gì mà? Bà biết. Thế bà vừa đi đâu đây? Sờ ra cái thái. Phi phải ra, ủi ní vừa phải cơ. Sờ ra cái thái gì mà? Mà lại cơ. Sờ vừa xí lại ye, sờ vừa phi là bài cơ gì này lại, chẳng nào lại phi ra lại. Ama lang phi là bài cơ gì này lại, nhưng phi ra lại. Ai? Bamu isi buat lai. जोंनाव बानलु गैया बा गोदाव सोराव बानलु बायदिसिना बिफैलाबायखोसि बिबा मा नांगौमोनथाय सोरबा बुरै माथो बुरिया थांफिनबायसोलाय बबेनि बुरिमोनथाय सिनिया मा आंसोलै आंबो दहायनि बुरैनो मा हरखोमोन आं जेबो हराखैहाय बुरिया माबा नांगौमोनदां माबा माबि बिफैथारदोंमोनदां माबा गोदाव सोराव बानलु बायदिसिनासो बिलाबायदोंमोन सिनाया मासिया मानसिनोलाय मा हरलाबायनोसै आंलाय itu दा सानजौगोन मा लानांगौ हाथाय बाजारफ्राव ओरैबा मोनाबा मोननो नागिरा साबिफा मा आरिजोबखादो महाकाल की स्वाहा ओम क्रीं क्रीं महाकाल की स्वाहा आं बे दुनियानि दाइना रानी आंखौ रावबो जेबो खालामनो हाया जेखौबो नागारा आङो
फैबाय रासि आं बिहरनाय मालखौ मोनबोदोंना मोनबोआखै रासि मामबार लाबो नों बिहरनाय मालफोरखौ आं मोनबोजोब्बाय रावबो गैयामोन दा नों लानो हासिगोन रानि आं बाहायनो लाबोजोबथारदों फैबोदो मामबार न' रानि दासो मोनदों दा आंनि गोसोआ दासो गोजोनबाय रासि ओम क्रिं क्रिं महाकाल की जय बेजों खानोसै आङो आरो मिन्थिबाव मोननै दरखं फबनानै दोननांगौ रासि लांफैदो न' बुस्थुआ औ रानि न' लादो जागोन रानि रासि औ बे बुस्थुखौ दरखं मोननैयावबो गाहायाव फबनानै दोन रावबो गैयै सम संसैहाय आङो सिथ्लाखौनो दाखोर दाला जाजोब्बाय मा उदै खें सालाबायनायसो मोनबाय आङो अबाव थांखोथाय बिफायाबो दाबो फैया बिमा मा दाबो सिखारथारखैयासै ओइ बिमा मा दाबो सिखारदोंलाय आया मा जाखो मा हरखाब बेबायदि जाखो नोंलाय हा मानो मैयाबो उदै सानाय खिन्थादों आरो दिनैबो उदै सानाय खिन्थादों मा जाखो बिमा नामा डाक्टारनाव लांनांसिगोन उफाय गैया अखा हानाय बोथोराबो जाबायब्रा बिराद अखानि दिन आसरितसो मोनबाय आं मा खालामखिब्ला अखानि बोथोरा जालांबाय नै बन थन रोगानांगौमोन जोंहा मारै जाबावनांगौ दे आयै ओइ बिमा आयै ओइ बिमा मा जाखो बिमा हाब दाख्लैनिफ्राय उदै सादों मा सादों होनदोंमोन मा जाखो बिमाया सिखारनो रोङासै बिमा मा जाखो बिमाया आया बिमा मा जाखो बिमाया आया दाख्लैनिफ्राय उदै सादों होनदोंमोन मा जाखो बिमा मा जाखो नोङो दाख्लैनिफ्राय उदै सादों होनदोंमोन डक्टरनावबो लांदोंमोन आङो मा जाखो थैनानैसो थांबाय बिमाया डक्टरनाव लांदोंमोन आङो दाख्लैनिफ्रायनो मा जाखो
सम्पदखौनो होनो हायाखै बिमा गायनानै थांबाय आं दिनै खदालिखौ मोनजाबावबाय ओम क्रिं क्रिं महाकाल की स्वाहा ओम क्रिं क्रिं महाकाल की स्वाहा आमाय आयंआ थैबायनो नाबार थुदो बाहायलाय मा बाहायलाय थाखोरा बाहायलाय मा जादों बाहायलाय महाकाल की स्वाहा माथो बावनो दंबावो मन्थ्रायगासिनो दंथारगौ नै आं दिनै खदालिखौ मोनजाबाय मादैखौ बेनो जाखाथारदोंलै नंथारबागौ होथारखानांगौलै दिनै दोथारखानांगौ जागोन ना बायसो जागोन लांथार आयं दायना बुरिया बैहाय दंथारो जों दासो लोगो मोनबोदों मा अहाय लोगो मोना आयं दायना बुरिया बेयाव दङ बोरो सिखालाय दानथारजागोन आंनि बिमाखौ बुथारथारबाय बियो रायनानै जाजोब्बाय बोरै सिखालाय बबेनि दायना रानिदोलाय आयंखौ जाग्राया दिनै नागारा दायनाखौ दिनै बुथारथारगोन बबेखौ मानिया आयं बहा बोरो आदै बहा दायनायालाय बावसो होथारखादोलै होथारखादो आंबोथ' मानो खालामलै होथारबायलै जिखौ नालै सोरानि गुफायाव फैलायखो बेनो सार नों सोरांनि आदायाव आरो बिदि सोबिबावदों दायना रानिया बबाय फबामलाय जबखौलाय आंखौबो नांला आं खोन्थानोसै माबा खिन्था नङाबा नै नै माबार खिन्था आं जौखौ मोननै फबदोंमोन दरखं मोननैयाव दासो ओमफ्राय मा खयजन जाया नोंलाय आरो साबसे जाया सोरखौ जाया 20 जन जाबाय आङो 20 जाबावगोन आरो साबसे जाबावगोन सेंग्रा बुरै बोराय बुरै उन्दै उनला गासिखौबो जाजोब्बाय आङो आंखौ रावबो जेबो खालामनो हाया आदै बे मालाखौ बस'ग्रो दे न'आव थिया बियो जालांना थिया अजा दायनाबो थैलाबाया जालांना नोंखौ बथालो बेखौ बस' बुसो नागार बुसो आयं आखाइखौ बस' गोसास्लावफैनो थैबाय दा मा जादों आंजोंलाय 타비사 꼭하나 타비사 रानिया सोरबा जाबाय नामाथाय आयं बबेबा दरखौ मोखांनो फबदों होनदोंमोन बेयो दायनाया साल्ला खिथावनायालाय बावनो फुदों होनना बुंथारदों है आयं खदाल बावनो फबथारदों दा नै बावनो नांबावनो नै माथो बावनो दं मारगौसो नै है थै आरो मोनसेखौ नैबाय न'आव दं दा बोरो नै बावनो नंथार मारगौ दं मारोसो आं थारबाय बेनो गामिनि जाजोबथारबाय होननाया दाना माथोलाय दाना माथो आदै दासो फोथायदों दा नोङो दायनाखौ